আনুষ্ঠানিকভাবে আমার দলীয় নিজের আমি সকলকে থিয় হই আজি আমার গোলাগাঁৱৰ পৰা আহিছে বিপ্লৱ দলৰ পৰা আলি जमियत उलामा हिन्दनि सामलायनायाव आरो बिथांमोननि थुलुंगानाय बायदियै बिटिआर हालामाव थानाय गासैबो मुसलमान सम्प्रदायनि बिदा फंबायफोरा बिब' बिनानावफोरा इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामनो लैहोर लैहोर ओंखारबोदों आरो दिनै बकुवामारियावबो 1484 साया इउपिपिएल दलाव जइन जाबाय। बेनि थांखिया बेनो इउपिपिएलआव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा सान्थि लाबोदों। बे सान्थिनि थाखायनो दिनै जोंनि बिटिआरआव थानाय 35 लाख मानसिफोरा खुसि जादों आरो खुसिजों ज' जाजाय फैनानै इउपिपिएल दलाव जइन जाफैदों। सान्थि लाबोनायजों लोगोसे जोंनि गेजेराव खौसेथि फैदों। खौसेथि फैनायजों लोगोसे जोंनि गेजेराव गोरोबलायनाय फैदों, जायनि जाहोनाव बिटिसिआव दिनै गासैबो मानसिफ्रानो मिनि खुसियै गावबा गावनि खामानिखौ गोसो खुसियै मावनो हानायनि राहा लामाखौ बानायना होनो हादों। गणतन्त्रआव बयहाबो मोनथाय दं, किन्तु जायबायदि मानसिखौ बिथांमोना पेनेल लिस्टआव सोफादों बिथांखौथ' दिनै जोंनि बर' समाजाव मानसिनि लिस्टआवनो दोनखाया। मानोना जोङो मोनदों जे सासे उन्दै गथ' जाया दिनै खिनानै दिनैबो खिबुखौनो सुनो रोङा, बेफोरबायदि खिबु सुनो रोङै मोखां सुनो रोङै मानसिया जुदि बर' हारिखौ दैदेननो बिटिआरआव सान्थि लाबोनो बिटिआर बायदि हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान थानाय जायगायाव सेकेन्ड लार्जेस्ट कमिउनिटिफ्रा जादों मुसलमान। दिनै बर'फ्रा 12 लाख दङ बावहाय आरो गोबां जाथि जनगोष्ठी दङ जायफ्रा दिनै जाय मानसिफ्रा दिनै बर' मुसलमाननि गेजेराव कनफ्लिक्ट खालामनो नागिरो, जाय मानसिफोरनि स्पेसआ बर' अना बर' सृष्टि खालामनो नागिरो, बेफोरबायदि मानसिखौ बिपिएफआ दिनै पेनेल कमिटियाव सोना दोननानै गावखौनो लाजि फोनांनायसो जादों। जेखियानो जाया बिपिएफ इज नट इशु फर आस, देयर इज नो मर बिपिएफ राइट नाउ। दे हाग्रामा he becomes a history, BPF becomes a history. हिरा सरनियाखौथ' बावगारसिगोन रायजोफ्रा, मानोना हिरा सरनियाखौ मुसलमानफोरासो देरहा होदोंमोन। दिनै मुसलमान गामियाव हिरा सरनिया हाबनो हागोन ना हाया सन्देह दङ, मानोना गासैबो मुसलमानफोरा दिनै इउपिपिएल गोदौजोबखाबाय।